जानो हागौ आङो सासे बुरबक जानो हागौ आङो सासे सैमा नोंसिनि नांलायनाय अरलायनायखौहाय बेसेबां नायनोब्रा बे नोंसिनि मुगैलायनाय बखिलायनाय हारिखौ जुदि सानोबा जातिखौ जुदि सानोबा साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन साननो गोनां बाथ्रा मा खालामनांगौ मा खालामजाखो थांखिया मामोन दा माबायदि खालामजाखो लाबोदोंमोन सावरायनो नाथाय खालामफैदों सैमा बेबायदि दोनदोंमोन दान्दिसे सम गभर्नमेन्टनि न'आव बा गावसिनि न'आवहाय ओंखारनाय समाव फैनाय समावहाय बरायदोंमोन हिन्जाव गोदान हौवा गोदानफोरबादि नाथाय दा नुनो मोनलांगासिनो दङ बैसोरबादि मानसिखौहाय जेलाव सोनाय बा फाव फान्दायनाय दा बिसोरखौहाय खालामगासिनो दङ गासिबो नोंसोर मिथिजोबखायो थगायदों सोर बेखौबो मिथिखायो जों पाब्लिकआ जाम्बा जाबाय गावजों गाव खालामो दावराव सैमाफोर बादि गावजों गाव अरलायो सोंलायो नाथाय गुबुनजों खालामबोजागासिनो जोङो सैमाफोर बादि नाथाय जों अरलायगासिनो दङ गावजों गावसो जोङो अरनो हायाखै राव गुबुन जाथिखौहाय नाथाय गुबुन जाथियासो जोंखौहाय अरगासिनो दङ सोंगासिनो दङ जोंहा गावजों गाव अरलायगासिनो दङ गिदिर गोलावफ्रा गोजौ फारसे थानानै गावजों गाव बखिलायनानै गावजों गाव रायखुमालायनानै गावजों गाव एरसन एरब्र खालामलायनानै जों पाब्लिकफोरखौबो बिसोरो बुलायहोयो दावराव खालामलायो नाथाय बेफोरखौहाय माखासे जोंनि गेजेरावबो गोरों थासेयावबो जों पाब्लिकखौहाय बुजायनो रोङा गावनि न'खर फेमिलिखौल' बियो थिग लाखिनो हायो नाथाय गुबुन सोरनिबा न'खर फेमिलिखौहाय थिग लाखिनो हाया बा अननाय होनो हाया दा आंबो आं खुद नुबोगासिनो दङ लेखाया रोङा नङा रोंबाय साख्रि मोना नङा मोनबाय नाथाय गावनि हारिनि मा अननाय होनो हादोंलै खस्थ' खालामा नङा खालामबाय हब्रा हब्रा बुंबाय न' बड'लेण्ड न'रेस न' बड'लेण्ड न'रेस नाथाय दा बहाय गोसोखांबाना नैबे बिखाया ओमफ्राय नैबे मेगननिफ्राय मोदै ज्राम ज्राम जायोलै मिथिबाय गोसोखांबा उमुगाव लाना थांनानै बुंदोंमोन ना सिगाङाव बुंदोंमोन ना जेब्लानाखि बै गोजौ फारसे गावनि हान्थिनि जायगायावहाय सौहैबाय दा मा खालामनो हाखो जाय मानसिफ्रा बड'लेण्डनि थाखायहाय दावराव खालामबोदों पाब्लिकखौ लायै दा गावसोरबादि मानसिफ्रानो दा मा बुंखो बड'लेण्ड मोनथ'वा अब्ला साननो गोनां बाथ्राया मा जाय मानसिफोरखौहाय दा रायज्लायनो बा सावरायनो
बा मोजां खालामनो होननानै लानानै फैदोंमोन हाग्रानिफ्राय ना दा बैसोरबादि मानसिखौ दा मा खालामखो बेखौहाय जोंनि BTCनि सासे दैदेनगिरि प्रमद बिथाङा बेखौहाय नायनो हायामोन नामा नायनो हायाबा मानो नोङो लेंहरखो मानो नोङो लाबोखो दे बुंसै प्रमद साननो गोनां दङ बिरादनो बुंनो गोनांबो दङ बिरादनो पाब्लिकआ नोंसोरखौहाय बेसेबां मोजां फोथायदोंमोन आरो बेसेबां मोजां गोसो होसार नोंसोरजोंहाय खारफादोंमोन सोरबा थैलांदों सोरबा आदा मरा जादों सोरबाबा दाबो दङ नाथाय बै थैनाय मानसिनोबो जाय मानसिफ्राहाय बड'लेण्ड आन्दलनावहाय बड'लेण्ड सोमावसारनायावहाय धरना होखांनानै थांफिननाय समावहाय जे लामा ससेयावहाय एक्सिडेन्ट जाना थैदों बै समावहाय चिराङावहाय बिनि न'खरा माबा होनो हादों नामा बेबोथ' हायाखै नङासै अब्ला मानो दासिमबो थगायबाय थाखो बुं सैथो खोथाखौ बुं थगायफाफोरखौ दा बुं साफा सानैल' जानो हागौ थगाया नाथाय 90%आनो सैथो बाथ्रा बुङा मिथिगौलै जानो हागौ आङो सासे बुरबक जानो हागौ आङो सासे सैमा नोंसिनि नांलायनाय अरलायनायखौहाय बेसेबां नायनोब्रा फेसबुकआव हाबबानो इउटुबाव हाबबानो बे नोंसिनि अरलायनाय बे नोंसिनि बखिलायनाय बे नोंसिनि जावसोलायनाय बे नोंसिनि मुगैलायनाय बखिलायनाय सानफ्रामबो बेनो फेसबुकआव अन खालामबानो उमुगा माबायाखै 17 बोसोर माबादों बे उमुग माबायाखै आरो बुंसैलाय बेलाय मा खालामनो हादों 17 बोसोराव माबा खालामनो हादों बे जेबो खालामनो हायाखै बे थगायलागासिनो दङ बेराफारसे पार्टिया बुंसैलाय 16-17 बोसोर खामानि मावदों मा खालामनो हादों आरो 17 बोसोर मावनायाव जेबो खालामनो हायाखैब्ला नोंसोर 3 बोसोरावनो खालामना 17 बोसोर सिदा सिदि बुंगोन आं दुखु दामोन 17 बोसोर जुदि रायखांबाय थानो गोसोब्ला नोंसिनि UPPLनि नामखौनो लादो 17 बोसोर मिथिबाय अब्लासो माखासे मानसिफ्रा मोजां मोनसिगोन आरो खोनासंनोबो आराम जासिगोन 17 बोसोर ला नोंसिनि UPPLखौ दोननानै UPPLनि जायगायावहाय 17 बोसोर लिरनानै ला अब्ला साबसिन जागोन दोनबाय